फुजिया नोंनि बाथ्राफोरखौल' गोसोखांबाय थायो। नोंनिफ्राय गोजान जालांनो सानबाबो गोजान जानो हाया माथो। मानो गारनानै थांखो नों आंखौ? मा गोरोन्थिमोन आंहा? नोंखौ मोजां मोननाया, नोंखौ फोथायनाया बबेहाय गोरोन्थि मावखो आं? दिनै नों जायनि थाखाय बेफोरबादि लामा गेजेराव आंखौ गारनानै थांदों, माबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला आंखौ निमाहा हो। दिनैनिफ्राय आं नोंखौ माब्लाबाबो दुखु होला आरो डिस्टार्बबो खालामला। नंमारगौ, आं माब्लाबाबो नोंखौ डिस्टार्ब खालामला। माब्लाबा सम मोनब्ला आंखौ खौरां ला। जुदि आं गैया होनब्ला मिथिखादो आरो आं गैला। नोंनिफ्राय जोबोद गोजान जालांबाय। जेराव नों नागिरगोन बेवहाय मोना। मोजां मोननायफ्रा आंनि बिखायाव जोबलांनो हमबाय। नोंनि थाखाय नोंनि सिगाङाव गासिबो बाथ्राखौ बुंनो हायाब्लाबो आंनि गोसोआ नोंखौ दाबो नागिरो। नोंनि अनगा रावखौबो मोजां मोना। I am really my heart